लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ दिनै मा 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेनिखायनो जोङो दिनै बिफां गायनो नागिरदों आरो बे क्लाबाव गामिनि क्लाब लाखिनानै दासान्दिथ' गरमा बिराद बारा जागासिनो नोंथांमोनाबो मिथिगौ बेफोर मानि थाखाय जादों बिफां लाइफां खम जानाय आरो इन्डास्ट्रियेल एरियाफोर बांनायनि थाखाय जादों बेनिखायनो सामलायनानै लाखिनांगौ जोंनि आखायावनोसै आरो बेनि थाखायनो जोङो बिफांखौ गायनांगौ बिफां लाइफां दानफायलाबायनो नाङा दा बेजोंनो दिनै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे जों लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय हाबाफोरखौ लानाय जादों आरो बिफां गायसै लोगोफोर गायदोंना आदै गायदों फांसे गायखांखो गायबाय ओरै बिदि गायजोबबाय बिराद गायबाय बिफां गायनो बिराद मोजां मोनो आं न'बो गायनायाथ' गायखानांगौबो आजां गाजां गरमा नै सायाल' नागिरना मानसिफ्रा दा ओमफ्राय बिफांखौ गायनो नागिरा मानसिफ्रा थ' बिदिब्ला गायनोसै थ' आदै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि बिफां गायनांगौ लोगोफोर गरम बारा जाबाय उफाय गैया साया नङाबा साइकेल नङाबानो थानो हाया दा बिफांखौ गायनानै माबायदि मोनदों आदै गोसोखौ बिराद मोजां मोनदों आदै गायनायजों लोगोसे फोथांनांगौ औ बेखौ जोंनो मोनजाहैफिनगोन ना बिराद समायखासिगोन बायदि बे बिफा नों गायनायखौ देरहासिगोन गिदिरनो देनां फिसालाफोरनो खोन्थाहैदे फिसाला फिसाजोनो आं गायनायमोन होननानै चन्दन बिफां गायबावसै नै बिराद जमा जानानै दं मानसिफ्रा बियुं स्पर्टस क्लाब खामलायब्रिया दिनै बिफां गायदों लोगोफोर बिराद ज' सोरगिदिं ओरै गायजोबनाय गासिबो बिफां गायजोबनाय दा नैबाव एसे आद्रा थानायखौ गायबावनो नागिरदों बेलाय जोंना नै बियुं स्पर्टस क्लाबनि सेक्रेटारि आदाया बेनो बिफां गायनायखौ जेनेबा लिंहरबाय जोंखौ गायबाय दिनै बिफां गायनानै गोजोननाय मोन्दों बिरादनो बिफां नङाबानो थानो हाला दा गरमानो आजां गाजां बिफांखौ गायनानैल' जाया लोगोफोर बेखौ आदरबो लानांगौ औ जाहाथे मोसौ बोरमाफ्रा जानो हाया बेनि थाखाय खख्ला बा बेरा दुमना होनांगौ आरो सम सम दै बायदिसिनाखौबो होनांगौ आरो जाहाथे दै हाबनानै गाज्रि जाया लाल चन्दन पुष्पानि लांनोबामोन लाइमोनस्राङाव बिहरदों गायनो दिनै मा दे मोनलाय आब' आसान 320 नं खाग्राबारि जेबि फरायसालि 1951 आव गायसनदों बोरो नानि नोंसिना बिफाङा बोरो मानो खारखो थाइजौ बिलाथि आंबो जायो देनां थाइबा दे देनां जाहोना जाहोआ थाइबा जाहोयोना गावसोर मानो खारजोबखो फैफिननाङाथ' जायो आंखाय मानो हा लायाखै नोंसोर बिफाङाव हा थाङो
फ्लावार गार्डेन नै मोनसे गुन गोनां फरायसालियाव बेफोर थाजोबनांगौनो फ्लावार गार्डेन आयौ ओरै फैदो मा बाबुमोन दिनै मा सान मुलुगनां आबहावा सान बे दिनाव मा खालामनांगौ बिफां गायनांगौ ना बिफांखौ गायनानै दोननानैल' जाया मिथिबाय बिफांखौ गायखांनानै दै लुनांगौ बेखौ मोसौ बोरमा जानो हायैनि थाखाय बेरा दुमनानै दोननांगौ मिथिबाय सम सम हासारबो होनांगौ दे ओइ बोरो सोर सोरना मा मा बिफां हा मा बिफां आमलाय आदै आमलाय आमलाय बरियाखा नों जानांगौ दा बेरा होना दोनफैगोन आं दे रेड मोजां गाय थांथारनांगौ निम बिफां बिफां गायनो साफा खालामदों नै जोंना आदैया मा बिफां दंमोन बेयाव मा बिफांमोन बेयाव थैनाया नैबेयाव थैनाया मा बिफांमोन बे औ माबा दंमोन बेयाव खाजबादाम थैलांबायसो दे दे मोजां साफा खालामदो देनां जानांगौ आदै मोजां फोथांनानै नै आमलाइखासो आमलाइ बिफां फांसे गायदो दैखरा खरसे खुरना लादो जा आरो लों जा आरो लों लोगोफोर आमलाइ जानांगौ दे आमलाइ आमलाइ जाना जाया लोगोफोर आमलाइ जाना जाया 안 자야. जाबाय लोगोफोर गायखांबाय लोगोफोर गामिनि क्लाबाव गायखांथ'बाय दा थांसै आङो माबायाव दंबावो जोंहा सेन्टाराव बेसिक ट्रेनिं सेन्टाराव गायहैनांगौ दंबावो प्रग्राम लादों नालाय बिफां गायनायजों लोगोसे दिनैनि मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै रनसायबो लिरनांगौ नै इसे राइटिं कम्पिटिसनबो दं दा बेवहाय थांसै आं ओंखायनो ओंखारबोग्रोबाय आं माखासेबो दंबावो गायबावगोन बिसोर माखासे दा टाइमा आंना हास्लाबनाय नंला नालाय ओंखायनो आं थांग्रोसै दा दुगै लोबै सेन्टाराव थांनानै बावबो गायबावसै फैद' बिफां गायफैद'
गायनाङा बेयाव नाङा दाम गोसा बिफांखौ दे मैखोम मोजाङै जाव दे दे जोंनाव मोजां गाय दे मा बिफां होनदों जोंनाव नों सिनायो देरजागोन ना देरजानोलाय मोजां गाय दे हाया मोजां नारसो दा बिफाङा गायनानै बेरा दुमनानै होफैनो दाबावखा मिथिबाय जाय बिफांखौ नों गायदों बेखौ फेदेरनायनि दायित्थ' नोंनि मोसौ बोरमा दाजा गायाखै जाबाय आं गायखांबाय रायबावनोसै आं नै दे मोजां गायदो थांहोनांगोन नों दे सार मोजां गाय दानो मा बिफां बे सिगुन खालामफैनो आच्छा सार गाम्बारि गायनोसै गाम्बारि गाम्बारि ओमफ्राय मानो गायदों बेखौ मा जाहोननि थाखाय बिफां साया जानांगौ आरो गरम गुदुङाखै मासेबां गरम जागासिनो आच्छा ओमफ्राय दिनै मा दे मोनलाय दिनै आं आबहावा सान बेजों लोब्बा लाखिना बिफां गायदों थांनांगोन दे सार नोंथ' ओरैनो सबनि थाखायल' गायथारदोंलै नोंथ' बेखौ गाबोननो माबानो बोरमानो जाहोथारगोन नोङो आं दहायबो गामियाव गायना फैखांबाय आरो दा नैबाव गायबावबाय ओरैसो दे मोजाङानो समाजाव नोंसोरबायदि मानसि थाबासो माबा जायो मा होनोमोनलाय सार मा जायोमोनलाय डेभेलप जायो ना समाजा गोग्गो जायो नामा खानांगौ दे नांगोन नै जोंना साराबो बिथां भैलुखौ मदद होफादो ओइ केन्सारलै सान्दुं आयु औ नै बिथाङा जोंना दै होगोन बिथां नायस्रां बरगयारि माने बे बिफांखौ साब्रै सुबुंजों लोगो नांनानै गायनाय जादों आरोना Grabe na lang naman pero ako